Hello everyone, welcome back to my channel. Dinay जोङो मोसानो सिखायनो थांनायदो बै जेराव कनफारेन्स जागोन बिनि खाथियाव आरोना ओमफ्राय माने प्रेक्टिस खालामनो थांगोन माने बावगारबाय थायो गोसोआव थायाखैयानो बेखायनो जों दायो थांनो ओंखारदों नै आं फुराके पिंकि गाननानै रेडि जाबाय ओमफ्राय जों दायो थांनो नागिरदों ओमफ्राय जेराव कनफारेन्स जागोन बे जायगाखौबो आं नोंथांमोननो एसे देखायलांनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दा लेट्स स्टार्ट द भिडिअ बेसेबा गोथौखा जायगायाव इयाव जागोन हा माथो मोसायो न' मोसायो माथो फैदो मोसायो माथो बेयावनो जागोन कनफारेन्सआ खामानि सोलिगासिनो दा कमप्लिट जाथ'वाखैयानो फ्राइडे खालि जागोन नालाय खामानिया बे साननैसोआवनो कमप्लिट जागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन सोरबाफोर फैनो गोसो दङबा फैनो हागोन नैबेयावहाय खामानि मावग्राफोरनो ओंखाम संदोंमोन जोंथ' संनो फैनो हायासै बिसोरनो संबाय wow गोलैबाय लोगोफोरजों दायो मोसाखांनानै फैबाय मोनाहांबायबो नालाय फैग्रोबाय मुनुआबो गाबबाय दङमोन नै मामि हेल' होना बा लामायाव थांमान थुला थाम नायदो बेखौबो जों
थांसै लोगोफोर